सम्पति मोनखाबाय गाव उनाव हाबा जाखांनायनि उनावहाय गथ' खांखांनायनि उनावहाय खारना मायो गावनि गोसो ना नों खारना मायो नोंनि खोथा नों खारगोन आं गोदान लाबोगोन हाजो जखला जि साइज नुयो ना हाबा जाखानायफोरनि देलायनायखौ खुलुमबाय आंनि भिडिअ नायगिरि गासैखौबो सार आरो मेडाम बिथांमोनखौहाय सिगांग्रो खुलुमना लाग्रोनाय जाबाय खारनाय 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 क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दाख्लैबो सासे खारबाय सिम्बोरगावनि आरो दाख्लैबो सासे खारबावबाय गसाइगाव गयबारिनि जाथायाथ' मा जामारदों सिख्ला मानसिया खारा हाबा जाखानाय गथ' खांखानाय मानसिफ्रासो खारनो दासान्दि बुहुद मुस्पुद सोलिगासिनो दङ खार'ना मा जाहोना मा ना फिसाया बिसोरखौहाय अननो रोङा नामा ना फिसाया बिसोरखौहाय गोजोन होनो रोङा नामा फिसाया बिसोरखौहाय गोजोन होनो रोङा नामा फिसाया बिसोरखौहाय अननो रोङा नामा बेनि थाखायनो जानो हागौ खारदों जाखिनि गसाइगाव गयबारिनि बिथांजो नुकुल बसुमतारीनि जाखिनि हिन्जाव रुखमनि ब्रह्म नुकुल बसुमतारी बिथाङाहाय गावनि बिसिखौहाय बिसिनि न'आवहाय दोनफैदोंमोन माबा मोनसे खामानि मावनो होननायखाय दा बिनि आरो नुकुलनि बिसियाहाय फिसायनोहाय फन हरनानै फोरमायहरदोंमोन जे आं न'आव थांसै होननानै रुखमनि ब्रह्मआ दा रुखमनि ब्रह्मआहाय फिसायखौ लिंहरखादोंमोन आरोखि ना आंखौ लांफैदो आं न'आव थांसै उमुक जायगायावहाय आंखौ नेफै होननायलाय दा फिसायाहाय बिसि थिननाय बादि रुखमनि बसुमतारी ब्रह्म थिननाय बादि बियो नेहैदोंमोन दा बियो नेयै नेसेयावबो मोनहैयोलाय दा बिथाङाहाय नागिरगासिनो दं होननानै फोरमायदों निउसावहाय ओमफ्राय दासिमबो मोनाखै होननानै फोरमायदों दा आं बेखौनो खावलायगोन रुखमनि ब्रह्म नुकुलनि बिसि नुकुल बसुमतारीनि बिसि रुखमनि ब्रह्म नोंथाङा जाहाथे नोंनि फिसायनोहाय खबर हरनानै नोंनि फिसायजों नोङो थांफिनो बेखौ आं नोंनिसिम खावलायहरनाय जाबाय थ' जेनेबा नोंसोरो न'खर दानो नोंसोरो संसार जानो होननानै नोंसोर जुदि हाबा जाबायब्ला बिदि गोदाव सोराव खारलाबायनायखौहाय ज्राब गार नङाब्ला नोंनिनो बिमा बिफानि बिदा फंबायनि बाय बाहागिनि गामिनि आरो माखासे आइजो बर' आइजोफोरनिबो नाम थांफागोन बदनाम मोनफागोन दा ओंखायनो नोंथाङा जुदि मोजाङै सानै हनै नों खारबाय बायदोंब्ला नोंथाङा मोजाङै सानै हनै नोङो नोंनि फिसायजों थांफिन आसरिक अट'मेटिक हाबा जाखानायखौल' खारो ओमफ्राय सिख्लाफ्रा मानो खारनो रोङा ओमफ्राय एक नाम्बार बर' सेंग्राफोर बुवा नोंसोरबो हाबा जाखानायखौल' नोंसोरबो फसायसै हाबा जायैफोरनावलाय एफा मा दङ जेबो गैया हाबा जायैफ्रालाय मा आसाना ना मोजां गानो ना मोजां देलायो ना मोजां मेकआप थायो नाथाय हाबा जाखानाय हिन्जावफोरनि वाव आसान गाननाय मेकआप फुननाय खानायनि डिजाइन स्टाइल आरो बेजोंहाय मेगनाव आइब्र' मोजां फुननाय लिपस्टिक मोजां फुननाय खाफालाव सिन्दुर गोजा फुननाय ओरैबायदि समायखायोना हाबा जाखांनाय मानसिफोरखौहाय बेनि थाखायनो बर' सेंग्राफ्रा फाग्ला जायो खोमा ना सेंग्राफोर नोंसोरो बिदिनि थाखायनो फाग्ला जायोना जि साइज नुयो ना हाबा जाखानायफोरनि देलायनायखौ हाबा जाखानायखौ लाना खारनाय खोनासै स' दा मालायनि न'खर दाखानाय मालायनि रायजो जाखानायखौहाय बिदि खालामनाया बहुद गाज्रि आंनिनो आंगो मानगोनां सेंग्रा लोगो नोंथांमोन मालायनि संसार जाखानाय मालाय न'खर दाखानायफोरखौहाय बिदि न'खर सिफायनाय होनाया बिराद गाज्रि देरसिन फाबा सोरनिबा न'खर सिफायनायानो देरसिन फाबनो सोरनिबा रायजो जानायखौहाय सोरनिबा संसार जानायखौहाय सिफायनाया बा बोखालायनायानो देरसिन फाबनो गयबारिनि जाखिनि रुखमनि ब्रह्म नोंथां नोंनि फिसायजोंहाय नोङो थांफिन नोंनि न'खराव जाय मानसिजों नोङो हाबा जाहैदोंमोन नों बिजों थांफिन दा बिथाङाहाय नोंखौ नागिरलागासिनो दङ ओमफ्राय बिदि सोरजोंबा खारनाय सोरजोंबा अफायबा थाखुमानाय बिदिखौ दोनथ' ज्राब गार ओमफ्राय ओरैबायदि मोनसे आङो बिराद कनफिउस जायो हिन्जावा न'नि ओंखामखौ जानो आंगायनानैसो हाबा जायो
ना मायो जाहाथे गुबुननि न'आव बास्लायोब्ला गोथाव गोथाव मोनजायो ओमफ्राय बावहायबो ओमफ्राय हौवानि न'आवबो जायै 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 आंगायखांब्ला उदै बुङोब्ला खारफिनो दा बिदिसो जाबायना घटनाया नङासै ओमफ्राय बे फिसाइजोंहाय बियो फाथैलायबिसिनोसै ओमफ्राय दस्राजोंबो बियो बिदिनो सोरनिबा ओंखाम जाहैनो नाजानोसैलाय दा गथ'नाहाय बिदि जाबायना बुहुद खोनागासिनो सिगाङावहाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआवहाय बांद्राय खोनायामोन नाथाय जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दा सोलिगासिनो दं सप्ता खनसे नङा साननै सानथाम जाबानो जायो नै जाबाय दाख्लै सिंबोरगावआवहाय जोंनि क'क्राझार टाउन खाथियावहाय ओमफ्राय नै जाबाय दाना गसाइगाव गयबारियावहाय आयो मानसिफोर मोजां आयौ सेंग्रा फिसाया मा मोजाङै मोनायावहाय अरनो रोङा नामा बिसिखौहाय ना बिनाय मानिखौ गासिबो होनो हाया नामा नोंथ' हाखाया अबसे जेखौ बियो बेखौथ' जों होनो हायाना आरो जेखौ बिनो गोसो ना मोनजानो लुबैदोंबा धोन सम्पति लाना फैफाखा एक नाम्बार बुद्धि 2 नाम्बार नङा एक नाम्बार बुद्धि दे आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला साबसक्राइब आरो लाइक आरो कमेन्ट शेयार खालामदो ओमफ्राय नोंनि आसि मेंनो रोङाब्ला टाइप खालामदो कमेन्ट हरदो अके बाय बाय आइ लाभ इउ